बेलागुर जोंना न'आ। संबाय थादों। जोंना न'आ बेनो आरो ने जोंना हाग्रा जिंथार लोगोफोर। जों गामिया नै बेनो हाग्रा जिंथार, हाग्रा जोबथा जोंनानो नै। र' फेन सेन्टार सोंनायखौ खोन्थाहैनां जों लागोनिखौ लोगोफोर। जोंना हाग्रा गुदिथार, हाग्राजों नांजाबनाय। बिराद मैदेर फैयो, बिराद मैदेर गाबो। होमबाबो जोङो जेबो गियामोन आरो। जोङो फेन सेन्टार सोंबाय जों लागोआव। आं खिथाहैनि नोंसोरनो लोगोफोर। जोंनानो जोबथा लास्ट, जोंनानो मैनागुरियाव हाग्रा जोबथारनाय लोगोफोर। नै नै लोगोफोर, नै फेन सेन्टारा नै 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 सोंबाय नै बेनो लामायाबो नै बेनो लामाया। ओरैजाय ओरै थाङो बे हाग्राथार, ओरैजाय हाग्राजोब ओरैजाय। जोंना लास्ट जोबथानाय हाग्राया। बावहायसो माबा नुदोंनो, ओरैजाय माबा दं, हाग्रा गिदिर गिदिर दङ आरो बाहाय लांदां फोथार बायदि लोगोफोर। जोंना न'आव नै बेनो, बेनो न', बेनो हाग्रा नै बेनो जोंनानो लास्टथार जोबथारनाय नै। ओमफ्राय नैबेजों गोदो हाग्रायाव बन लायग्रामोन आरो बे दाथ' लायनो मोनला। बेनो गोदो लायग्रामोन बन, दाथ' लायनो मोना नैबे फेन सेन्टारखौ होनाय लोगो लोगो। ओमफ्राय नै जोंना न'आ।